बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रिबु बर'। आङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आं सासे फरायसा आरो बेजोंनो लोगोसे जोंहा फरायसाफोरनि जि बिग्रायनाय जि मोनद' जि एसटि होनो नागिरनायनि जि हेंथायै बिग्रायनाय बियो सोलिगासिनो दङ। आरो मोनसे बाथ्राया बर' हारिनि गेजेरावबो गेदेर मोनसे कुइसना जागासिनो दङ। लाइमोनफोरनि गेजेरावबो मोनसे कुइसना जागासिनो दङ। बे कुइसनानो जादों आं गिबिसिनथारावनो आं बुंदों, गिबिसिनथारावनो आं जिहेतु मोनसे दोंसे आं मेथाइखौ आं खनदों, नङा होमबा? बेनो जाबाय बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। स' जोङो गोजोननायबो गैया आरो जोङो जिरायनायबो गैया। आरो फरायसाफोरनि जि बिग्रायनाय, मोनद' हारिनि जि एसटिनि होनि बिग्रायनाय, एसटिनि बेरेखायै जि बिग्रायनाय, बे बिग्रायनाया जिहेतु सोलिगासिनो दङ। आं बेखौ थोंजोङैनो बिटिसि गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम आं फोरमायहरदों। बर' हारिया जुदि बर' हारिनि गेजेराव, ट्राइबेल माहारिनि गेजेराव जुदि मोनद' हारिनो जुदि एसटि जुदि जाबसिननानै जुदि होयोब्ला फरायसाफोरा बड'लेण्ड दाबिनो गोनां बायध'था जागोन आरो बड'लेण्ड बिनो गोनां बायध'था जागोन। बेयो थोंजों खोथाखौ आं नोंथांमोननो आं फोरमायहरदों। बेयाव सोरखौबा गिनाय, सोरखौबा नेवसिनाय गैया। गोदो जोंहा जेब्ला जोंनि बिग्रायनायखौ जागायदोंमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सार बिथाङा जोंनि बर'नि बिफा, बिथांनि जि आदर्श डिभाइड आसाम 50-50 आरो बेजोंनो लोगोसे जिहेतु जोंहा बड'लेण्डनि मोनसे सिमां, बड'लेण्डनि मोनसे सिमांजों बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानाय। मानो होननानै बुङोब्ला बर' हारिया राव दङ, थुनलाइ दङ, हारिमु दङ, बर' हारिया निजेस्स' आइडेन्टिटि दङ आरो बर' हारिया गावखौ गाव बर' होननानै लानो हानाय मोनसे सिनायथि दङ आरो बे सिनायथिजोंनो बर' हारिया नैबे मोनसे स्टेजसिम फैबाय। आरो बेजोंनो लोगोसे बर' हारिया दिनै मोनसे नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलाव सिनायजानाय मोनसे रिकगनाइज मोननाय मोनसे जाथि जाबाय, नङा होमबा? दा बेखौ बयबो जोङो मोनथियो। मानो होननानै बुङोब्ला बर' हारिनि जौगानाय आरो बर' हारिनि राव, हारिमु, थुनलाइ, बर' हारिनि माखासे थासारि आरो माखासे बेजोंनो लोगोसे जि बर' हारिनि जौगानायखौ नुनानै गुबुन हारिया मेगन सायो, बेखौबो जोङो मोनथियो। बेनिखायनो थोंजोङै जों बुंदों, बर' हारिनि गेजेराव, जोंनि बिटिसिनि गेजेराव मोनद' हारिनि एसटिनि जि एसटिखौ जुदि जाबसिननानै जुदि होयोब्ला, एसटि बिथांमोनखौ जुदि होयोब्ला, बिथांमोननो पलिटिकेल राइट होयोबा, बिथांमोननो हानि जुदि मोनथाय होयोब्ला, जोङो जिरायनायाव गैया। जोङो बड'लेण्डखौ जों फिन दाबिफिनगोन आरो बड'लेण्डखौ जों दाबिगोन आरो बड'लेण्डखौ जों मोनफुंनो थाखाय जोङो सोमावसारगोन आरो जानजि खाफ्रानानै जों दङ। आं बेखौनो थोंजोङै रायजो राजा नोंथांमोननो आं फोरमायहरबाय। जुदि जोंनि बिग्रायनायखौ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि मानिनानै जुदि लायाब्ला जोंनि बिग्रायनाया एक्सट्रिम लेभेलसिम थांगोन आरो बे एक्सट्रिम लेभेलानो जाबाय बर' हारिनि मोनसे सिमां, बेनो बर'नि जि आलादा बड'लेण्ड रायजो। बेखौ जोङो दाबिनो गोनां, जोङो बायध'था जागोन आरो बेखौ जोङो दाबिगोन। बेखौनो थोंजोङै फोरमायहरबाय। गोजोन्थों।